सावरायनाय लादों मा बुङो बे सावरायनायनि सायाव? दिनै मोनसे जोबोद गाहाम थासारियाव जोङो सावरायना लानाय जादों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बे गसाइगाव टाउनजों लोगोसेयै बिनि आसे पासे थानाय माखासे ओनसोलफोरनि मा समस्या जादों, जेंनाफोरखौ बोरै सुस्रांलायनो बेखौ लानानै जों सावरायदों आरो जोङो बे सावरायनायाव गुबैयै बेंगलि माखासे बुद्धिजिबि बिथांमोनखौ लानानै सावरायदों। खारन बांसिन मानसिफ्रा जिहेतुके बिथांमोना बाव थायो आरो जेंनाखौ बिथांमोना जोंनो फोरमायबाय थायैखाय जोङो माबोरै सावरायलायनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन बेखौ जों सावरायदों। आरो जे बाथ्राफोरखौ सावरायलायदों बिथांमोना पजिटिभैनो गावसोरनि अपिनियनखौ होदों जे जोंनि गसाइगाव बे मिउनिसिपालिटि बर्डनि आन्डाराव थानाय गोबां माखासे जेंनाफोर दङ, जे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांजोबनो हायाखै आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे बिथांमोनजों सावरायनानै मा जेंना नुजादों बेखौ थाबनो सुस्रांनो थाखाय जोंनो बाथ्राखौ होदों। दा जों नुबाय बेवहाय माने गुबैयै माखासे ड्रेननि प्रब्लेम दङ, जायफोरनि ड्रेनफ्रा माने बानायदोंबाबो जिहेतुके आगोल बेखौ माने मोनसे डिजाइन खालामनानै बानायनाय जायाखै। बेनिखायनो जों सानदों जे गसाइगाव टाउनावहाय बेवहाय मोनसे मोजां ड्रेनेज सिस्टेमनि प्रयजन दङ, बेखौ मास्टार प्लेन खालामनानै बानायनाय जागोन आरो लेभेलिंफ्रा सिगां थिग जायाखैमोन। लोगोसेयैनो मजाथि रिभारखौहाय फोसाबनायनि बाथ्रा बेखौ अलरेडि सेंसनबो होखाबाय, फोसाबनायाबो स्टार्ट खालामगासिनो दङ। नाथाय दैज्लां बोथोर फैनायखाय फोसाबो माने गोजौनिफ्राय मैलाफ्राबो जमा जाफैदों, बे मोनसे उसुबिदा जादों। अब्लाबो खामानि मावनायबा थाबथानाय जायाखै आरो गुबैयै जों नुबाय जायगा जायगा जोंनि माखासे खाथि खाला टाउननिफ्राय हान्था मेला खालामनायाव एसे प्रब्लेम जादों। जेरै बेवहाय ट'ट'फोरनि संख्या बांदों आरो जोंनि हाथायफ्राव मानसिफ्रा हाथाय खालामनो थांनायाव ट'ट'फोरजों मोगा मोगि जानांदों, उसुबिदा जादों। बेफोरखौ जों बोरैहाय थिग खालामनो हायो बेफोरखौ जों रायज्लायनाय जादों। आरो गुबैयै जिहेतुके जोंना बे गसाइगाव टाउना मोननै हान्था मेलानि सुबिदा दङ, बेराफारसेथिं जोंना नेसनेल हाइवे आरो बेराफारसेथिं रेलवे लाइन दङ। दा बे मोननै हान्था मेला खालामनांगौनि बेलायावहाय बेराफारसेथिं जोङो बेवहाय माने रेलवे लाइन बिथिङै जुदि थाङोबा जों नुबाय बेवहाय हान्था मेला थिगबाबो, नाथाय जोंनि मानसिफ्रा आगोल समाव जिहेतुके बेवहाय इन्टारसिटि बायदिसिना स्कुल ट्रेनजों थांनाय जायोमोन। दा बेखौ बै कभिडनि समनिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टआ बेखौ थिग खालामनो हायाखै। जोंनि MP मानगोनां बिथांमोनाबो फोरमायदों जे बेखौ रायज्लायबाय थानाय जादों, इयुनफ्राव बेखौ थिग खालामगोन। बेफोरखौ लानानै जों सावरायदों। दिनैनि सावरायनाया जोबोद पजिटिभ जादों आरो बिथांमोनहा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि सायाव जोबोद फोथायनाय बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आरो बिथांजोंनो हेफाजाब होनानै गोबां खामानि मावनो बिथांमोना नाजादों। बाथ्राया जाहैबाय ओनसोलाव जिहेतुके सान्थि फैबाय, गोजोननाय फैबाय आरो दिनै बेजों लोगोसे बिथांमोना फ्रिलि बेबसाय बानिज्य खालामनो थाखाय स्कपखौ मोनबाय, बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो जेखिनि खामानि मावनांगौ दं बिथांमोना होनदों ग्रेजुवेलि जाहाथे बेखौ मावलाङो। जोंबो बिथांमोननि बाथ्राफोरखौ नाजावनानै लादों। जोङो ग्रेजुवेलि बेखौ मोनसे नङा मोनसे मावलांनो थाखाय थिग खालामबाय। दा खालिबोल' दिनै बेंगलि जे इन्टेलेक्सुयेल ग्रुप बिथांमोनजों सावरायदों आरो नेक्स्टआव जोङो गुबुन गुबुन जाथि गोष्ठीनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजोंबो सावरायनो थाखाय थिग खालामदों। मानो होननानै बुङोबा जोंना गोबां जेंनाफोर दङ, जाय जेंनाफोरखौ जोङो बयजोंबो जिरायलायबासो थियार खालामबासो जों मिथिजोबो। गतिके दिनैनि जि सावरायनाय बे जोबोद मोनसे ओंथि गोनां सावरायनाय जादों आरो बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोनदों।